सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया बे जोंनि गासै एक्स एनडिबि खौनो लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। जुदि जोंखौ लेंहरफिननांगौबा हयथ' बे टाइमा जुदि मिलायाबा हयथ' प्रब्लेमबो जाहैनो हागौ। जे दिनै जों गासैबो मिथिखाबाय जे थांनाय हनारेबल हाइ कर्टनि जे जाजमेन्ट होनाय जोंनि डिआर नाब्ला सारनि लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरिफोरनि जों बिथांमोननि सायावनो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जे दिन थांनाय 30 जानुवारि 2019 मायथाइनि जे सिबिआइ स्पेशल फास्ट ट्रेक कर्टआ जोंनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सायाव जे जिउनि जोबथा साजा होदोंमोन, जों बेखौ फिन हनारेबल हाइ कर्टआवहाय जोङो मोजां मोनसे जाजमेन्ट मोनगोन होननानै जोङो हनारेबल हाइ कर्टआव होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय जे दाखालिनि जे फाइनाल जाजमेन्ट 26 तारिखनि बे जाजमेन्टआ जोंनि गासै एक्स एनडिबिजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौनो सोमोनांथाव मोनसे थासारियाव लाबोदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै लुबैयाखैमोन जे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बेबायदि सेम सिबिआइ फास्ट ट्रेकनि कर्टआ जे रायखौ होदों, हाइ कर्टआबो बे रायखौ होनाय। मानो होननानै बुङोबा दिनै मोनसे सेसन कर्टफोरावहाय मोनसे जाजमेन्ट होयोब्ला बेखौ बिजिरफिननो फिन हाइ कर्टआवहाय मोनसे नियम बायदियै हय मोजाङानो जा हय गाज्रियानो जा बेखौ मोजां राय मोनगोन होननानै बयबो आसा खालामो। नाथाय दिनै जों जे सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया बे जोंनि गासै एक्स एनडिबि खौनो लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। बेनिखायनो जों गासै एक्स एनडिबि हिसाबै जों सोंखारियो दायो जोंनो बेखौ गोदानै बबे राहायै मा खालामनाय जायो जों बेखौ लुबैफिनदों। मानो होननांगौ दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला सेसन कर्ट आरो हाइ कर्ट, दिनै हाइ कर्टआनो जोबथा जाबाय। बे हाइ कर्ट जोबथायावहाय दिनै जे गोदान मोनसे जों जाजमेन्ट मोनफिनगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं लुबैबावदों जेरैखि जाया जोंनि दैदेनगिरियानो जा जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो जा जों गासै खौसेयै मोनसे गारां बोफिननानै जोंनि डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ। बेखिनिखौनो आङो सरकारनि सायावबो आं आपिल खालामो। नंगौ बेयो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरकार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा नाजादोंमोन, बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खारनाव पजिटिभ जायाखै जोंबो बेखौ मिथिस'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा जोङो दानसे दाननै दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइ कर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो जोङो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। दा बेनो जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला जा खामानि मावदों मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला गासिबो दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन। ना मावनायासो लेहेम जादों ना माबाफोर थालांबावदों बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै आरोखि। दा जों एक्स एनडिबि हिसाबै होफिननांगौ मोनसे राहा थारैनो राहाया दङ, राहा गैया नङा नङा। नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे CM सार हेमन्त बिश्व शर्मा जोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा। लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराव
एसेब्लाबो सारनि सोमोन्दै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटारिस हिसाबै दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटारिस हिसाबै डिआर नाब्ला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो रुलिं थासेयावबो एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो नोंथांमोननि बेखौहाय जों मोजां मोनसे राय मोनगोन होननानैबो जों बेखौ आसा खालामनो हाया नोंगौ दिनै प्रेसिडेन्टआवबो एपिल खालामनो हायो नाथाय बियो उननि बाथ्रा दिनै जोङो इसेबां सासे सागानगिरिखौनो जुदि रायदान होनानै सेम बहल लाखिफिनदोंब्ला जों उनावहाय आरो मा मोजां आसा खालामनो गतिके जों बेखौ मोजां आसा खालामनो हाया दा नोंथांमोननि बन्द फोसावनायखौ नोंथांमोननि दैदेनगिरि बन्दनि खेथ्रआथ' जेरैबायदि बन्द होदोंमोन बियो मोजाङै पिसफुलि जानानै थांदों दा बेखौ जाय बिथांमोना हयथ' कमेन्ट होदों बिथांमोननिफ्राय बिनि फिनखौ लायोबा साबसिन जागोन होननानै आं बेखौ सानो दा बे बेलायाव नोंथांमोना नंगौ थारैनो जों दिनै खौसे जानानै जों रन्जन दैमारि सारखौनो उदां अख्राङाव लाबोफिननायनि लोगोसे जोंनि गासै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोफिननायनि जोङो जयैनो जों नाजादों जेसेबां हायो जोङो एक्स एनडिबि हिसाबै जों नाजालांबाय थागोन जों थि खालामखाबाय जों जयैनो खामानिखौ मावलांगोन नुदों फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना एडभकेट जेनेरेलखौहाय लोगो लाहैदों दिनै फाइनाल जाजमेन्ट होनायनि उनाव साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गोसोआव नांदों निस्सय जाखागोन बियो दिनै एक्स एनडिबिल' नङा सारा बर'फोरखौनो मोनसे फोजाखांफिननाय मोनसे इस्यु जादों सेन्टिमेन्टेलाव नांदों बिनिखायनो दिनै मोजां जादों बिथांमोना जे पदकेपखौ लादों जुदि आरो थारैनो बख'बावनो हायोबा आरो बिथांमोनखौ हयथ' बयबो बाख्नायगोन आं बेखौनो लुबैदों जोबनायाव बिथांखौ जेब्ला हमनाय जादोंमोन नोंगौ जों बयबो नुदों टिभि चेनेल इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों बिथांखौ उनजोंहाय खाख्रबनानै लानानै फैदों जों आगोलावबो जों बुंबोबाय थादों जे बर' आरो हारसानि गेजेरावहाय गोबां फारागथिखौ जों नुबोबाय थादों नांनायनि गेजेरावबो दिनै बुङोबाथ' गोबांखौ बुंनो हायो नाथाय जों आं थोंजोङै बेखौल' बुंनो हास्थायदों डिसक्रिमिनेसना जाबोबाय थादों लाखिथांनाय जे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे रन्जन दैमारि सारखौ जे जोङो मोनसे हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव मोनसे जोंनि गेजेराव माने जेबायदि राय होबाय थैजासिम जोबथेसालियाव बिथाङा दिनै थानांनायनि मोनसे राय होबाय बिनि सायाव जोङो एक्स एनडिबि हिसाबै जोबोरैनो दिनै दुखु मोनदों आरो समग्र जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै सासे हारिनि थाखाय नांसोमबोनाय हारिनि थाखाय थैथां जुजिबोनाय आरो दिनै जोबथारनायाव सासे सिगनेटरिस हिसाबै दिनै बिथाङा दिनै फैसेयावबो दिनै बिथांखौ जेरैबायदि मोनसे मा होनो बिथांनि केसखौ नर्मेलाव दिनै लाबोनांगौमोन जों समग्र बर' रायजो राजा आरो दिनै एक्स एनडिपिफ्रा दिनै आसा खालामदोंमोन खिन्थु जों आसा खालामनाय बायदि दिनै बिथांनि राया दिनै जानानै फैयाखै दा बिनि सायावनो जों दिनै आं खावलायनो सानदों जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं अर्थात जोंनि जे बिटिआर सरकार बा दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि दिनै संगठनफोर दं दिनै सासे बर' हारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांनि बख'नायखौ जाहाथे बिथांखौ जोङो दिनै मोनसे बख'नायनि उदां अख्राङाव लाबोनायनि जे माबाफोरखौ सावरायलायनानै जाहाथे नाजालायो आं बेखौ खावलायदों जाहाथे बेवहाय खुनु मोनसे मा होनो पार्टि टार्टिनि खोथा गैया दिनै दल संगठननि खोथा गैया एज ए बर' सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ
माने बख'नायनि दायित्वआ साफ्रोमबो बर' रायजो राजानि दैदेनगिरिफोरनाव दङ। बेनिखायनो आं बयखौबो खौसेथि आरो मोजां सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो दिनै बख'नानै लाबोनायनि दिनै थिरांथा मोनसे जों लानांगौ आरो जेनोखि प्रसेसजों दिनै बिटिआर सरकारा मैया जे सावरायहैदों बेखौ जों बरायदों आरो बिथांनि गनायनि जे प्रसेसखौ जुदि बिटिआर सरकारा लाबायब्ला दिनै बिथांमोना मोजाङैनो मोजां मावलांनांगोन आरो मावगोनखौ जों दिनै आसा खालामदों आरो बिथांनि जेनोखि दिनै फाउन्डार प्रेसिडेन्टजों लोगोसे जेसेबां जोंहा दिनै जेलाव दं बिथांमोना एखे लगैयैनो जाहाथे गबोनो माने उदां अख्राङाव फैफिननो हायो जों बेखौ लुबैदों। जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै गोदोआव जेरैबायदि जोङो खौसेथिनि गेजेरजों नांबोदों आरो खौसेथिनि गेजेरजों माखासे समफ्राव आलादा आलादा हयथ' सम आरो बोथोरनि थिननायाव जादों खिन्थु एक्स हिसाबै जों दिनै मोनसे सनमान होलायनायनि गेजेरजों जों दिनै खामानि मावलायनांगौ आरो जोंनि गेजेराव एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै बखिलायनाय मानाय बेफोर बाथ्राफ्रा दिनै फैनो नाङा। मानो होनबा समा दिनै जोंखौ थिनदों जों दिनै मोनसे एकर्डनि गेजेरजों मोनसे सान्थि परिबेसाव दिनै फैदों खिन्थु जोंनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव मोनसे दाख्लैसो जे फाउन्डार जे प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै जोबथेसालियाव थैजासिम थानायनि जे राय दान होजादों बिनि सायाव दिनै मोनसे कन्ट्रभार्सि दिनै बाथ्रा बुंलायलायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थानांगौ आरो बिथांमोनजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा दिनै जेलावनो दं। दिनै जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जों माब्रैबा बिथांमोनखौ माने बख'नायनि जे पलिसिफोरखौ जों माने दिनै मा होनो जोंनि दैदेनगिरि बा दिनै दल संगठनफोरखौ जों दिनै आपिल खालामदों जाहाथे बिटिआर सरकार बा दिनै आसाम सरकार जों बिथांमोनखौ जों खावलायहरनो सानदों जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन सान्थिखौ जुदि दिनै लुबैदोंब्ला बिथांमोना उदां अख्राङाव फैथारनांगौ जों बेखौ दिनै खावलायदों आरो जोंनि गेजेराव बखिलायनायफोरखौ दिनै ज्राब दोनथ'नांगौ बे जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार दिनै मोनसे बिथांखौ जुदि बख'नो हायाबा बिराद माने दुखुनांथाव आरो बिराद गिदिर मोनसे जारिमिन हिसाबै जाथिनि गेजेराव सुफुंखौ हायै जारिमिन हिसाबै थालांगोन आरो आं बेखौनो खावलायबावदों जोंनि समग्र खेबसेबाव दल संगठन बा जोंनि दिनै जेसेबांखिनि दिनै इन्टेलेक्सुयेल रायजो राजाफ्रा दिनै गावजों गाव मोनसे मा होनो दान्थे बिदान्थे खालामलायाजासे बिथांमोनखौ बख'नायनि सार्थआव जाहाथे मोजां मोनसे कमेन्टफोरखौ मोजां मोनसे साजेस्टफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे होलायलायो। सोरबाया दिनै जे बिथांखौ बख'नायनि हयथ' प्रसेसफोरखौ सोरबाया बुजियाबा सोरबा रोंनाय मानसिया जाहाथे साजेस्ट खालामलायो ओरै खालामोब्ला जागोन जों बेखौ दिनै माने आपिल खालामदों। एनडिएफबिखौ मुं सुनानै बखिनाय रायनायनिफ्राय जाहाथे बयबो गोजानाव थाथों जों बेखौ दिनै मिडिया नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों खावलायदों। एक्स एनडिएफबि हिसाबै जयेन्टलि जों बेवहाय मोनसे प्रेस मिट हाबाफारि लादों। बे प्रेस मिट हाबाफारियाव जोंजों लिंहरजानाय मिडिया फंबायमोननिसिम आं एक्स एनडिएफबिनि जानानै गिबियावनो गोजोननाय बावग्रोबाय आरो मिडिया फंबायमोननि चेनेलनि जे फेमिलि बा बर' रायजो राजाफ्रा दिनै बे निउसनि गेजेरजों जे फंसे फंनै जोंनि बुंनायाव जाहाथे मोनसे जोंबो मोजां मोनसे सापर्ट मोनगोन बेखौ मिजिंथिदों। दा बेनो जाहैबाय थांनाय 27 तारिखआवहाय जोंनि एक्स एनडिएफबिनि गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बा एक्स एनडिएफबिनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबायदि प्रसेस बे प्रसेसआ दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जितु बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन थाबैनो क्लियार जासिगोन बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि बिथांमोनहाबो सरकारनि जेबायदि आसा आरो एडभकेटनि जेबायदि मावनाय
माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र जालांदों बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो एक्सएनडि हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय थांनाय 27 तारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मा होनो मेसेज, बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि एक्सएनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जीबन मोनसे बिपदआव गोग्लैबाय, बेखौ दिनै जों एक्सएनडिबि हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो हयथ' जोंल' नङा, गोबां बर' रायजो राजा ओनसोल जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोनदों। बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जे मोनसे फैसलाया फैयाखै, बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि एक्सएनडिबि आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा आरो मिजिंथिदों। आरो जोंनि बर'नि दल संगठन रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जितु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ, जाहाथे नैबे हाइकर्टआव जायै खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लांफिननो हागोन नामा, उदां अख्राङाव लांफिननो हागोन नामा, बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन। आरो जोंबो दिनै आपिल खालामदों। गिबियाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन। मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ फाथि लाग्रा संगठनफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन। नाथाय जोंनि एक्सएनडिबिनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2020 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों, बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन। आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय बिटिआर एकर्डनि जितु एमओएस क्लजफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकार होनांगौमोन। नाथाय बे दिनै जायाखिसै, बे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौल' दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों, नोंथांमोना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्थआव मोनसे एसेम्ब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा, बिपिएफनि जेसेबांनाखि एमसि एमएलएफोर दं बिथांमोना बेखौ मदद खालामनांगौ। दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। बेखिनिखौ जों लाजानो लुबैदों एक्सएनडिबि हिसाबै, बर' रायजो राजा हिसाबै। दा बेखौ जों खावलायदों, अननानै जाहाथे प्रमद बर' सारा बेखिनि स्टेपखौ लायो, बेखौ जों एक्सएनडिबिनिफ्राय खावलायबाय। जुदि बेखौ लायोब्ला जोंल' नङा, गासैबो बर' रायजो राजायानो बिराद गोजोननाय थागोन प्रमद बर'निसिम। आरो बिथाङा बेखिनि खामानि मावनो हायोब्ला आरो बिथाङा उनावहाय हयथ' गाव जि सिन्था धारा खालामनाय बे मोजांसिन जानानै फैगोन, आं बेखौ नुदों। आरो जोंनि गेजेराव दिनैहाय माखासे मा होनो ससियेल मिडियायाव जोंनि गेजेराव गावजों गाव होलायबाय थानाय, बखिलायबाय थानाय, बेफोरबो जोंनि गेजेराव सोरबा मोजां बुङो, सोरबा गाज्रि बुङो, सोरखौबा रायो, सोरखौबा दुखु मोननाय फोरमायलायो। थिग बेफोरबायदिनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियानि जिखिनि होनाय बेफोरबो जोंनि गेजेराव बिराद रिएक्सन जालायदों। सोरबा रेसपन्सिबिलिटि गैया, नाम खारिलायनाय, गाज्रि गाज्रि मुं सोलायनाय। जाहाथे नैबेफोरखौबो रन्जन दैमारिनि सारनि जितु केस, दुखु समावहाय गावजों गाव बेबायदि नांलायनाय खमलायनाय बा खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थेफोरखौ जाहाथे एसे बयबो कन्ट्रलाव थालायलायनानै जाहाथे साइलेन्ट थायो। दा बेनिखायनो दिनै जोङो नैबे एक्सएनडिबिया दिनै ज' जानानै जोङो गभर्नमेन्टनि सेर थाफानानै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो दिनैहाय प्रमद बर'नि बा बिटिआर सरकारनि गेजेरजोंनो दिनै जोङो थांफानो लुबैदों आरो जों थांफागोन। प्रमद बर'आ जोंखौ चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहैनांगौ। चिफ मिनिस्टारखौ जोंखौ लोगो हमहोखांनानै जों चिफ मिनिस्टारजों जेला रायलायखांगोन, रायलायखांनायनि उनाव आरोबाव जोङो माखासे दिल्लीनि हम मिनिस्टार अमित शाहजोंबो जोंखौ लोगो हमहैनांगौ। जोंनि गेजेराव सुबिदा उसुबिदा माबोरै मावजायो माबोरै मावजाया,
मानि थाखाय बिदि जादों हयथ' बेफोरखौ जाहाथे जों एसेब्लाबो जों मिथिनो हायो जों आइडिया जों लानो हायो जों माखासे नियम नितिफोरखौ जों सोलाय सोल' खालामफिननो हायो बेनिखायनो दिनै जोङो बेसिकेलि NDB निफ्राय जों जयेनलि दिनै बाव जोङो गोसो खुसियैनो नों आं गैयालासेनो दिनै जों मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों बेनिखायनो प्लिज प्रमद बर' चिफ नोंथाङा जाहाथे जोंखौ जोंनि नांगौ बायदि जाहाथे नोंथाङा जोंखौ मदद खालामो आरो चिफ मिनिस्टारखौ जोंखौ खेबसेबाबो लोगो हमनायनि थाखाय मदद खालामो आरो चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्मा सारखौबो आङो खावलायदों जाहाथे साराबो जोंनि मोखांखौ नायनानै NDB नि 30 बोसोर दावहा नांनायखौ नायनानै बा बिटिआर एकर्ड थांनाय 2020-27 जानुवारि एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै जाहाथे चिफ मिनिस्टाराबो साराबो जाहाथे दिल्लीयावहाय हम मिनिस्टार साहब बा प्राइम मिनिस्टार बिथांमोन जाहाथे लोगो हमनानै जोंखौ मोजां गाज्रि मोनसे खबर लानानै जाहाथे मोनहोनो हायो बे मोजां गाज्रि रिपर्टखौनो जाहाथे जोङो माबोरै मावजायो बेखौ जों समाजनि गेजेराव मावलांना ज'यैनो जों खामानि मावलांनो थाखाय जों नाजादों बेनिखायनो प्लिज आं बेखौनो खावलायदों बयबो जोंनि गेजेराव ससियेल मिडियायाव होलायनायफोरखौ जाहाथे होलायोब्लाबो गावजों गाव जाहाथे एना एनि खोथाफोरखौ बुङालासेनो दिनैनिफ्राय एसे साइलेन्टआव थानानै मावगोन बेखौ मिजिंथिदों साइलेन्टआव थानानै खोथा बुंगोन बेखौ मिजिंथिदों आरो प्रमद बर' सारनि सायाव जों 100% बिसास जादों जाहाथे सारा जोंनि नांगौ समाव जों लोगो हमनाय समाव जाहाथे सारा जोंनो टाइम टेबोल होयो जों बेखौ आसा थिदों नङाब्ला जोंनि नांगौ बायदि समाव जुदि टाइम टेबोल जुदि रायज्लायनो थांनायाव जुदि होआब्ला नोंथाङाबो सानसे समावहाय बर' रायजो राजाजों दुखु मोनजागोन आरो जोंनि जुदि मावनो थांनाय बेखिनि समावहाय जुदि जोंबो समा जुदि बेबायदि बेक जालांबाय थायोब्ला नोंथाङाबो जोंनो मालाबा समाव दोरखार जानानै जुदि जोंखौ लेंहरफिननांगौबा हयथ' बे टाइमा जुदि मिलायाबा हयथ' प्रब्लेमबो जाहैनो हागौ बेनिखायनो प्लिज अननानै दिनै जों जिखिनि इउनिटि जानानै रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैबो जेलाव थानाय लिडार आरो केडारफोरखौ बरनफिननांगौनि सार्थआवहाय दिनै जों आसा मिजिंथिदों प्रमद बर'आ जोंखौ मदद खालामगोन बेखिनिखौनो बुंनानै जोङो दिनै NDB हिसाबै जों बेखौल' साननांगौ बाथ्रा गैया बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बुजिनांगोन मोनफ्रोमबो दलं गथ'ना बुजिनांगोन जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां इन्टेलिजेन्सफोर दङ जों बुजिनांगोन जे दिनैहाय बिराद गिदिर जुदि बिपद जाबायब्ला जोङो दिनैहाय माबा मोनसे जों डिसिसन लानांगोन जे जायगायाव दहाय सिगांनि बिबुंथिगिरिया बुंलांदों जेनेबा दिल्ली बायजोआवबो रायजो सभायावबो जोंहा सासे MP दंखायो बिथाङा जेसेबां हायो इसेबां रोंगोरा नार्जारि सारनि सिगां खावलायदों रोंगोरा नार्जारि साराबो जाहाथे रायजो सभा MP हिसाबै नोंथाङाबो जाहाथे रन्जन दैमारिनि सायावहाय बा जेलाव थानाय गासैबो लिडार केडारफोरनि सायाव जाहाथे अननानै जिखिनि भुल जालांदोंबा बेफोरखौ जाहाथे क्षमाखौ बिनानै बोरैबा जोङो उदां अख्राङाव लाबोफिननो हागोन बिनि थाखाय बिथाङाबो मावनांगौ आरो जों खौसे जानानै जों आवगायलांनांगौ गासैबो दल संगठना आंनिब्ला खेबसे मेसेबनानैब्लाबो आगोलनि एना एनिखौ नागारजोबनानैब्लाबो जोङो खौसेयै मोनसे मा होनो बै समाव जेरै बेन्सनि मोनसे सोदोब दङमोन बे बेन्सनि सोदोबजों जों खौसेयै रन्जन दैमारि बा जेलाव थानायनि समस्याखौ जों सावरायनो थाखाय मोनसे परिबेस लानो हागोन नामा बेफोरखौबो जाहाथे गोरों गोराफ्रा दल संगठनफ्रा जाहाथे समखौ होलायोब्ला सिन्था खालामलायोब्ला जों बेखौ आसा मिजिंथिदों जाहाथे बे साक्सेस जायो मदद मोनो